खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंखन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं रायजोनि रैखाथिखौ लानानै दिनै इउनिफाइड कमान्डनि जथुम खुंदों। देहा गाज्रिखौ नेवसिनानै न'निफ्रायनो खामानि मावगासिनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दुर्लुभ गगৈ आरो टिकेश्वर गहायनो मिरु सोरखारा साहसि बान्था होगोन। चिराङाव गोबांथार बिबांनि हाथियार गुलि बारुद बुरखांदों। हिमा दासनो राजीव गान्धी खेल रत्न बान्था। बिश्वजित दैमारिया बागजानाव खौरां लाहैदों। दानिया आबुं रादाब। कर'ना भाइरासनि अलखदनि गेजेरावबो गोलाव समनि उनाव दिनै इउनिफाइड कमान्ड स्ट्राक्चारनि मोनसे गोजौ थाखोनि जथुमा जानानै थाङो। रायजोनि चिफ सेक्रेटारि सन्जय कुमार कृष्णनि सामलायनायाव खुंनाय इउनिफाइड कमान्डनि बे जथुमा रायजोनि रैखाथि आरो आयेन आब्रुथिनि बागै सावरायनाय जायो। रिपर्टनि बादिब्ला बे जथुमाव आर्मिनि जिअ'सि, सिआरपिएफनि डाइरेक्टर जेनेरेल, बिएसएफनि डाइरेक्टर जेनेरेल, एसएसबिनि डाइरेक्टर जेनेरेल, एसआइबिनि डिपुटि डाइरेक्टर, आसाम पुलिस डिआइजि, आसाम पुलिस ल' एन्ड डाइरेक्टर डिआइपि, स्पेशेल ब्रान्चनि डाइरेक्टर, नखर बिफाननि एडिशनेल चिफ सेक्रेटारि आरो गोबांसा गोजौ थाखोनि अफिसारफोरा बाहागो लायो। बबेखानि बे जथुमाव रायजो उदखारि आफादफोर आरो उदखारि आफादफोरनि हेंथायै अपारेशन खालामनाय आरो रायजोनि रैखाथिनि सायाव गुवारै सावरायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। रायजोआव कर'ना भाइरासनि हेंथायै दावहा नांनायाव सान्थ्रि गाहाय जानानै सान हर जिरायाजासे खामानि मावनाय सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दासान्दि न'आवनो आराम लानानै दं। सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि किडनियाव अन्थाइ मोननायनि उनाव न'आवनो जिरायना आराम लानो डाक्टरा बोसोन होदों। बबेखानि साननै आराम लानायनि उनाव सिगांफोरनि बायदिनो बेरायनो आरो खामानि मावफिननो हागोन होननानैबो डाक्टरा बुंनाय जादोंमोन। नाथाय सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ओरैनो जिरायनानै समखौ बारहो हराखै। आखायाव सलन लानानैनो सोरखारनि खामानि मावगासिनो दं। मानोना बे समाव ओरैनो जिरायनानै थानायनि सम नङा। मख'नो गोनांदि बे समाव आसामाबो गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखदाव भुगिनांनानै दं। बागजानाव थाव बेफ्रुना गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव जिउ खोमानाय दुर्लुभ गगৈ आरो टिकेश्वर कलितानि नखरनो सोरखारा 30 लाख राङै खहा सुफुंनानै होबाय। समबारखालि आसामनि दारिमिन आरो फालांगि बिफाननि मन्थ्रि चन्द्रम'हन पाटवारी, मिरुनि मन्थ्रि रामेश्वर तेली, अइल कम्पानिनि मासिगिरि सुशील कुमार मिश्रामोना दुर्लुभ गगৈ आरो टिकेश्वर गहायमोननि न'आव नुजाथि हैनाय नखरनि सोद्रोमाफोरजों दुखुआव बाहागो लाफाहैयो आरो सानैनिबो बिसिनो 30 लाख रांनि चेक गथायो। ओरैहाय दुर्लुभ गगৈ आरो टिकेश्वर गहायमोननि नखरनि सोद्रोमाखौ थाबैनो सोरखारि साख्रियाव थिसननो थाखाय लाहार फाहार खालामदों होननानै मिथिनानै मोन्दों। बबेखानि बागजानाव जिउ गोमानाय दुर्लुभ गगৈ आरो टिकेश्वर गहायमोननो मिरु सोरखारनि बिथिंनिफ्राय साहसि बान्थाबो गथायनाय जागोन होननानै सुलुङाव मिथिनो मोन्दों। बड'लेण्ड हालामाव बिसायख'थिनि दुंहाव बारहावायाव बारगासिनो थानाय समावनो समबारखालि चिरां जिल्लायाव गोबांथार बिबांनि हाथियार, गुलि बारुद आरो बमाफोरखौ रैखाथि बिफाना बोखांनो हादों। चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय रुनिखाता खुग्रिं हाग्रा ओनसोलाव इन्डियान आर्मि, एसएसबि आरो आसाम पुलिसआ जथायै अपारेशन खालामनानै बै गोबांथार बिबांनि हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ बुरखांनो हादों। गुदु हाग्रा सिङाव हायाव फबनानै दोननाय थर 14 आरपिजि, थर 192 ग्रेनेड, गं 7 पिस्तल, गं 3 राइफल, गंसे बेरेल, गुबुन गुबुन हाथियारनि माखासे मेगजिन आरो गोग्गो गुलिफोरखौ रैखाथि बिफाना बुरखांनो हादों होननानै चिरांनि एसपि सुधाकर सिंहआ सुलुङाव फोरमायथिदों। बबेखानि रैखाथि बिफाना बुरखांनो हानाय बैफोर हाथियार आरो गुलि बारुदफोरा आगु एनडिएफबिनिमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। मानोना बै हाग्रा ओनसोलाव एनडिएफबिनि गोबां केम्पफोर दंमोन। अर्जुन बान्था देरहागिरि थिं एक्सप्रेस हिमा दासनि मुंखौ 2020 मायथाइनि राजीव गान्धी खेल रत्न बान्थानि थाखाय आसाम सोरखारा मिरुनो प्रप'जेल हरदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 20 बोसोर बैसोनि मुंदांखा एथलेटिक हिमा दासआनो देग्लायनि खेल रत्न बान्थानि थाखाय दैथाय हरजानाय दुइसिन बैसोनि नमिनि।
मख'नो गोनांदि 2018 मायथाइयाव फिनलेन्डआव खुंनाय वर्ल्ड एथलेटिक्सआव सनानि मेडेल आरो बे बोसोरावनो जाकार्तायाव खुंनाय 8थि एशियान गेम्सआव मोननै सनानि मेडेल आरो मोनसे सिलभार मेडेल देरहानानै भारत हादरनि मुंखौ गोजौआव लाबोनायनि उनावनो मिरु सोरखारा अर्जुन बान्थाजों मान होदोंमोन। बेखौबो मख'नो गोनांदि हिमा दासआ जुदि 2020 मायथाइनि राजीव गान्धी खेल रत्न बान्थाखौ मोननो हायो अब्ला आसामनि गेजेरावनो खेल रत्न बान्था मोननो हानाय गिबिसिन गेलेगिरि जागोन। राज्यो सभानि एमपि आरो बिपिएफनि दैदेनगिरि बिस्वजित दैमारिया समबारखालि तिनसुकिया जिल्लानि बागजानाव थांनानै गिख्रंथाव अर खामनाय जाथायखौ नायगिदिंहैयो आरो खौरां लाहैदों। बागजानाव अर खामनायजों भुगिनांनायफोरखौबो रैखाथि बादायाव थांनानै बिस्वजित दैमारिया लोगो हमहैयो आरो खौरां लाहैयो। बबेखानि बागजानाव अर खामनायजों भुगिनांनायफोरनो थोजासे अनसुंथाइ होनो खोथा होनायनि थाखाय बिस्वजित दैमारिया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव साबायखर बावो। बेनि अनगायैबो बे जाब्रबथायाव खहा जाजानाय आरो भुगिनांनायफोरनो गासैबो रोखोमनि अनसुंथाइखौ होनांगौ होननानै बिस्वजित दैमारिया दाबि दैखांनायजों लोगोसे थाव कम्पानिया गासैबो रैखाथिनि खामानिखौ मावनाया गोनांथि आरो थाव कम्पानिया इयुनाव रैखाथिनि सायाव गोख्रों जानायजों लोगोसे बे रोखोमनि जाब्रबथायखौ होबथानायखौ नोजोर होनांगौ होननानैबो बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।